आयै पास फैसा नांगौलै आंनो खामानि मावा दामानि मावा सानफ्रामबो फैसा लांना बेरायनायल' हरनोबा थाब हरलै नेबाय थानो सम गैया आंहा फैसायानो गैया माखौ हरगोन आंलाय बिफायासो खस्थ' कम्पानियाव थाहैयो न'खर सलायनो फैसा हरो बेखौबो लांना नोंनो फोजोबहैयो बखिबाय थानाङालै हरा सिरि सिरि था मा जाबावगोन बे गथ' सासेजों रावनिबो खोथाखौनो मानिथारला दिनैलाय मा एसे गरमब्रा मालाय नोजोर आजिखालि गार्लफ्रेन्ड बानायगा माथो जोंनि थाफाथारला खालि सिख्लानिल' उनु फस्थायनांगोनलै लोंफाय फस्थायनांगोन सानसे समाव जोंखौ नागिरफिननांगोन मा एसे गरमलै बोथोरालाय नोजोरदोनो जिरायनोसैलां दसे नोजोर हारसिङै मानो दरसिसि जिरायना दं नोंलाय देहायाबो हामलांथारबाय माथो लोमजाबायदों नामा ओहो लोमजायाखै दुखुसो जादों मानि थाखाय दुखु जादों नालाय फोरमायलाय जेब्ला आं गुथाखौ फरायोमोन अब्ला आं अनजालि मुंनि सासे सिख्लाखौ मोजां मोनोमोन जोंनि मोजां मोनलायनाया 3 बोसोरानो जालायलांबायमोन गोमजोर मालाबो गैला सं माथो गोमजोर लाइबावदोलै माथो जेबानो जायासै फैसा थानायबाथ' लायनो हाबावगौमोनलै दा आं फैसाखौबो एसे लाबाय मालाबा मोजां लोंनांसिगोनब्रा नोजोर थाबासो फैसा मोनबाय थायोमोनलै सुवादा गार्लफ्रेन्ड मोननायनिफ्राय माथो जोंजों थाफालानो सं हनै नोजोर आसला गार्लफ्रेन्ड लाना बेरायबायनो मालाय नोजोर आजिखालि गार्लफ्रेन्ड बानायगा माथो जोंथ' थाफाथारला खालि सिख्लानिल' उनु फस्थायनांगोनलै नोंफाय फस्थायनांगोन सानसे समाव जोंखौ नागिरफिननांगोन थां नोजोर बिसोर नोंनि लोगोफोरमोन नामा औ आंनि लोगोफोर नों जौ सिगारेट सोबो नामा औ सोबो लोङो नाथाय सानफ्रामबो नङा आथिखालनि सेंग्राफोरा बेफोर बेसादखौ बाहायखायो थेवबो आं नोंखौ बारा बाहायजानो लुबैया जागोन अनजालि आं नोंनि खोथाखौ मानिगोन नों आंखौ बावनो मोननाय नङा नोजोर जागोन अनजालि नोंनि अननाया आंनि गोरबो बिखायाव हाबनानै थागोन बेथ' टेमफ्रा मास्टारनि फिसाजो बेनि आखला बिदिसो र' आं बेखौ दानो फन खालामना खोन्थाहरनि अनजालि मा जाखो आफा नों मैया बहा थांनायमोन कलेजाव थांदोंमोन नोंखौ आं न'खरनि मान सनमान लाखिनो थाखाय मोजां फरायनो होदों नाथाय नों कलेजाव थांनो गारै बे सासे मदार सेंग्राजोंसो बेरायदों दिनैनिफ्राय बे सेंग्राजों नोङो सोमोन्दो गारनांगौ आफा नोजोरखौ आङो गोसो गोरबोजों मोजां मोनो बेखौ आं माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा अनजालि नोंनि अनगा आंहा सोर दंबावो नोंनि बिमायाबो जोंखौ नागारलांबाय बेनिखायनो आं नोंखौ दुखु होनो गोसो गैया बे सासे जौ फाग्ला सेंग्राया नोंखौ बोरै गोजोन दोननो हानो आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों अनजालि
आफा नोजोरा सासे अनसुला सेंग्रा आं बेखौ बावगारनो हाला अनजालि नों आंनि फारसे अननाय दंब्ला नोजोरखौ गार नोजोर नों आंखौ बावगारलांनो नाजादों मा नोंहा दिनै मा जाखो नों आंखौ माबाफोर गोरोन्थि नुदों नामा औ नोजोर नोंबायदि सासे ज' फाग्ला सेंग्राखौ आंनो मानो नांगौ नोंबो आंखौ दिनैनिफ्राय नागारदो आंबो नोंखौ दिनैनिफ्राय बावगारनोसै अनजालि आं नोंखौ बोरै बावनो हाबावगोन नोंनो बुंनायसै आंनि जिउआव नोंनि अननायानो आंखौ गोजोन होयोमोन नाथाय नोंनो अननाय होनानै नोंनो लांफिनोब्ला आंहा जेबो बुंनांगौ गैला थाथ'दो नोजोर आं थांनोसै दिनैनिफ्राय जों सानैजों गोजान जालायनोसै अनजालि आं नोंखौ अराय सम नेनानै थागोन नोंल' गोजोनै था फंबाय नोंनि जाथायखौ खोनानानै आंनि गोसोआबो जोबोद दुखु मोनबाय थांखांनाय जाथायखौ गोसोआव दालाबोबाय थासै फंबाय थांखांनाय जाथायखौ नों गोसोआव जेसेबांनो जायगा होगोन एसेबांनो नोंनि दुखुआसो बांलांबाय थागोन फंबाय थौदो न'आव थांसै अनजालि सेक्रेटारि अफिसाव थांनि आं एसे बिलनि खामानि दं दे थाब फैबानो जाबाय दे जागोन दे बेसे गोबाव लायोबा समा खामानिनि खोथाथ' गोबावबो जायो मालाबा आदा सिखरावलाय मोनबेसे मोनसेल' आदा हेल' हेल' फंबाय नोंनि मोजां मोननाय अनजालिखौ सोरबा थिखाथारनो हाबा हरबायनो मा नों बोरै मिथिखो नै आं दासो मिथिबोदो सानैसो मानसिफोरनिफ्राय बांद्राय दुखु दा खालामबाय दासो फंबाय दोनथ'दो खावखलि मा खालि खालि दोनथ'यो हेलु मालानो गैला जों होद मा खालामनाय जाखोलैलाय साला जोंनानो एख'नो जायाखै मालाय आसोल गार्लफ्रेन्डा गायिखाय जोंजों फैफिनबाय नामा हे मा जादोलैलाय दिनलाय गारजा मारबाय ना गारजा मारबाय हैलायथो गाब्रां हरबाय आसोला मोजां मोननायनि आखराव बेखायनो जों नोंखौ सिगांनो बुंदोंमोन सानसेबाबो मोदै हगारनांगोन नों होननानै गार्लफ्रेन्ड मोनखि
लोगो बावगारनांगौ बे नङालै नांगौ समाव नोंखौ नोंनि गार्लफ्रेन्डआ गोजाननिफ्राय हेल्प होफैयालै लोगोआसो होयो बाल आंनाबा डाइरेक्टखा कल हरबाबो रिसिभ खालामा बहा दंहैयोबा सानफ्रामबो लोंनानै फैयो आंनि खोथाखौ एसेबो सानथारा बे दिनैबा मा महराव फैयो बहा लोंनानै दंहैयोबा अन्जली अन्जली सालिया महारानी बायदि उन्दुना दं बे अन्जालि फै नों आंनि बिखायाव अन्जली अन्जली सालिखौ जोखांहैनि र' आं अन्जली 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 सालिया सोरबा हौवाजों उन्दुना गैयाथ' जुमायसो लोंना फैदो नोङो खामानियाव थांनाया सिरि था नों बांद्राय दाबुखि बाराबा मोनगोनसो आंजों नोगोद अन्जालि फै नों आंनि बिखायाव गेलेफै नों आंनि गोसो गोरबोआव अन्जालि बे सासे जौ फाग्ला सेंग्राया नोंखौ बोरै गोजोन दोननानै आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आंजों गोजोननाय गैयाबा दा नांगौ खालाम नों बायदि हिनजावनि थाखाय बाय हाजार गोग्लैना दं नों आंखौ बावनो मोननाय नङा नोजोर जागोन अन्जालि नोंनि अननाया आंनि गोरबोखौ हाबनानै थागोन नोजोर नों दाबो जौ लोंनायखौ गाराखै बोरै गारनो हागोन अन्जालि बे जौआसो आंनि दुखुखौ बगारहोयो नाथाय अन्जालि नों आंनि सेराव दिनै मानो फैफिनखो नोंनोथ' बुंदोंमोन ना सानसे आंखौ बगरलांदो होननानै नोंबोथ' बुंदोंमोन ना अराय सम आंखौ नेना थागोन होनना नाथाय नोंथ' सासे थिखादार हौवाजों हाबा जाबाय आं बेखौ अराय समनि थाखाय नागारना फैबाय नोजोर नों जुदि गनायोब्ला आं नोंजों आलो गोजोनै संसार जालांनो सानबाय अन्जालि नाथाय नों बेखौ मानो नागारबोखो जेब्लानिफ्राय आं जुलि जादों अब्लानिफ्राय नोंहा गोजोन गैया नों खोनासं नोजोर
अनजालि नोंहा जुदि मोजां मोननाय दंखायोबा मानो थांसो हाबा जानाय आंजों गोजोननाय गैयाबा दा नांगौनिफ्राय ओंखारलां नों बायदि हिनजाव आंनि थाखाय बाय हाजार गोलैसिना दं अनजालि आं नोंखौ अराय सम नेनानै थागोन नोंल' गोजोनै था दिनैनिफ्राय जौआ अनजालि नों जेब्लाबो आंनिखा हे गसाइ आं दिनैसो बुजिबाय बे संसाराव रां रुफा धन दौलत थायोब्लाल' गोजोनै संसार जालांनो हाया गोथार गोसोनि अननाय थायोब्लासो रुजु रुमु संसार जालांनो हायो नोजोर आंखौ निमाहा होदो आं नोंखौ गोरोन्थि सानफ्लांदोंमोन आंनि फिसाजोखौ नों गुबुनजों जुलि जाखांनायब्लाबो गावनि साननानै गनायना लाफिनबाय बेखौसो बुङो थार गोसोनि अननाय